गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो सानदोंलाय आरोखि ना नैबे नोंथांमोना नुहुरखाबाय बेकग्राउन्डआव माने बे जायगाया बामोनगाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव जायगा बियो बे गेलेग्रा फोथाराव UPPL हान्जानि जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL हान्जानि मिटिं जागासिनो दङ बे मिटिङाव आं फैदों बेनि थाखायनो नोंथांमोननोबो आं देखायलांनो सानदों नोंथांमोना जायहा भिडिअखौ इन्टारेस्टेड नायनो नोंथांमोना नायलांफानो हागोन आरोखि आं दा गासैखौबो देखायलांगासिनो दङ। আমার জিজার গাড়ি বা অটো বাহির করা আছে আমার এই প্রাইমারি অফিস ও পার্কিং दासो फैलागासिनो दं आरोखि ना मानसिया दासो फैहांदों फुंनि सम 10टा टाइम आरोखि दै नैबे जायगायाव जागासिनो गोबां मानसिफोर बाहागो लाफैगोन बे जायगायाव नायबेलाय नै बै गाहायाव दासो फैहांगासिनो दं मानसिफोर दा जोंबो थांनानै नायगोन सिङाव आरोखि ना सिङाव थांनानै नायगोन माखासे मानसिफोर फैजेनबाय ओमफ्राय माखासे फैथ'वाखै जों सिङाव थांनानै नायनो नैबे जायगायावनो आरोखि नैबे एरियायाव जायगाया नायनानै ला आं देखायलांगासिनो दं जायगा एरियाखौ ओमफ्राय नैबे मेन रड आरोखि ना ओमफ्राय नैबे गाहायावनो मिटिङा नैबावनो जादों जों दा सिङाव हाबनानै नायनि आरोखि फैथ'वाखै दाबो मानसिफ्रा गरम बोथोर फांखा होजोबखादों आरोखि ना फांखा होजोबदों दै थिंखिबो दोनफैखाजोबनाय हनै बेहाय दै गांबानो लोंफैनो हागोन आरोखि ओमफ्राय नैबेलाय नै स्टेजआ बेहाय जयन्त सार फैगोन आरोखि ना बाव बेलाय नै ओरै लाइनावनो बेनारफोरखौ दोनजोबखादों सोर सोर बे मिटिङाव बाहागो लाफैगोन बेवहाय माबा होनानै दोनखादों आरोखि माधब सेत्रि सारबो फैगोन दासो फैलाथ'दों आरोखि ना दाबो गोबां मानसिया फैयाखै सानै साथामल' फैहांदों नैबे जायगायाव नै बेलाय नै आं देखायलांगासिनो दङ दाबो माखासेल' फैदों आरोखि ना बारा फैयाखै मिटिङा बे जायगायावनो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नैबेवहाय बेबायदि साजायनाय जादों आरोखि नैबेलाय नै बेहाय दासो फैलाहांदों दै फैजोबाखै बिराद गिदिर स्टेज नैबेलाय नैबे जायगायावनो नायलांबाय थानि गेट पासै दा दे जों नायलांबाय दै बिराद गिदिर एरिया आरोखि फांखा होजोबनानै होदों माने जिरायनायाव मोजां जानायनि आरोखि ना जाहाथे खोनासंग्राफ्रा खस्थ' मोना नैबाव एसे जोंनि दैदेनगिरिफोर माखासे प्राइमारी অফিসের সম্মুখত পার্কিংৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে আপোনালোকৰ গাড়ীখন তাতে লৈ যাই পার্কিং কৰাব আৰু য'ত फांखा होना होजोबखादों आरोखि ना जाहाथे बेनिफिसियारिफ्रा फैनानै खस्थ' मोनै बायदि आरोखि ना जिरायनायाव खस्थ' मोननाय नङा फांखा होना होजोबदों आरोखि ओमफ्राय माखासे फैथ'वाखै दाबो सानै साथामल' फैजेनदों माखासे फैनांगौ दङ बिराद गिदिर स्टेज आरोखि ना दिनै बिराद गोमै जागोन भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर आरो आंनि उननि आपल'डआव होगासिनो दङ जायहा भिडिअखौ इन्टारेस्ट नोंथांमोना नेबानो जाबाय आं होलांगासिनो दं आरोखि गोजोन्थों।